जोंहा बिमा फिसा सिखाराखैयानो। गुड मर्निं गाइस। दासो सिखारदों। फुंनिफ्रायनो दिनै अखा हाबाय दङ। दा बोथोरा जा थान्दा जाखादों आरोना सिखारनो बालायनाय। बाहेराव नायहैनि र' अखा हानायखौ। फ्रि फ्रिल' हादो। औ र' अखाया फ्रि फ्रिसो हादों बुरजा हायाखै। र' खोन्थिनि आं नोंथांमोननोबो। हायानो सिबावाखैसोनो हायानो सियाखै। बुरजा हानायबा हामगौमोनथ'। हायाफोरा खरान जाजोबना दङना मैगंफोर गायनोबो हायाखै मायाखै। फ्रि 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 फ्रिसो। आंनि स्पेसियेल पार्सन सानैखौ खोन्थिनो दे नोंथांमोननो र' लाजिदों नै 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 मामि नै फैलाय थाखुमादो दरजा खनायाव ओंखारबोनाय। आं दा इसिङाव हाबफैदों आरोना जा खोमसि लाइनबो गैया माबो गैयानो। दै गुदुं फुदुंनो नागिरदों फुंनि जेबो मोनाखै आं संनायखौनो। दै गुदुं फुदुंनि र' अरावहाय बे अराव फुदुंनो नायदों। मोजाङै सुना होनो र' अरखौ। लाखुमादोसो आङो सिरि सिरिनो नै। दोनना लानो र'। कारेन्टबो गैया दिनै। दैखौ सरनानै लानांगौ जोंनाव आरुन गोजाना दैयानो। फेसबुक माबानि हाथाय बुंनाय मानि लादो आं जाफ्रामदों जाबाय आं जाफ्रामदों आरो फुंनि साहा फुदुंगासिनो दङ र' नै। खोमसिदो बोरैबासो नुजोब्बायलै बेखायनो र' आं नोंथांमोननोबो। बे जाबाय गाइखेर साहा आइनिजों हासबेन्डनिजों। ओमफ्राय नै बेवहाय लाल साहा आङो गाइखेर साहा लोङा नालाय फुङावहाय लोङो आरोना बेलासि मोना मोनाफोर लोङो। फुङावहाय लोंबा गेस्टिक जानाय मोनो आङो। मानो अन जायाखै फ्लास लाइटआ र' मबाइलानो फ्लास लाइट अन जायाखै मानोबा ना बेटारि गैयिखायसो जायाखैथाय चार्जआनो गैया। सुइस अफ जाहां ना ओंखायनो जायाखै नामा। खोमसि जाजोब्बाय आरो कालारखौनो बेलेगसो नुजोब्बाय माथो। फ्लास लाइट जानायबा मालाय मोजां नुगौमोन। लाल साया आंनिया खुरैयावसो फुदुंदो आङो नै।
दै लोंनि र' फुंनि साहा लोंनायनि सिगां दैखौ लोंनांगोन ना गिस्टिक खारनाय बायदि लोंबाय थायो आं सानफ्रोमबो आंनि लाल साहाखौ लुबैना लानोसै र' गाइखेर साहा नोंथांमोना सोर सोर गाइखेर साहा लोंना मोजां मोनो आरो सोर सोर लाल साहा लोंना मोजां मोनो खोन्थाहरदो बयबो आं हले लाल साहाखौनो फेभरेट मोनो आंनि थाखाय जा 40 लुखाबाय गोलैजोब्बायसो माथो हेलौ लोगोफोर नै हेलौ गाइस न'आवबो साजा बानायनो दंबावथारोमोन साजायाव बारा थाङा हेलौ खुलुमबाय गुड मर्निं लोगोफोर गुड मर्निं गाइस होननाय गुड मर्निं गाइस गुड मर्निं लोगोफोर होनाखै दि 15 सोआलै लाल साहा लोंनो नागिरदों जोङो मामिजों आंजों हो थांग्रोथोना गिदिर जाग्रोथो इयाव गायो प्लास्टिकआव गायनाया प्लास्टिकआव बिसिनानै गायनो हायो मामिया डाइरेक्ट जानो हाया दे देरबा जागोन दे देरबा जागोन मामियाबो मा इसेबां सोलोंनाय भिडिअ लानायाव होना आंखागोनलां दानखायाबा खिफिना होबावोलै साहा लोंफुनायावनो लेथ्राखा लाजिनाय गैथारा एसेबो मेथाइ जानायाव खोनालाया आरो भिडिअआवनो खोनानाङा होलाया होगोन आं मालाय लानायाव लोंनांगोनलाय मानो डिस्टार्ब लोंबाय थाग्रोन लोगोफोर नोंसोरो थाथ'लायदो बाय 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 लोगोफोर मोनबाय दा फाजा एवगासिनो दङ फाजाया मोनथ'वाखै नोंथांमोननो देखायनोल' आङो फाजाखौ टमेट'जों दाउदै एवदों र' हारसिंनिसो नालाय ओंखायनो होनायाव टमेट'खौबो मोनसेल' होदों एसेबां टमेट' थाइसेजों पियाज दरसेजों बानलु थाइसे ओमफ्राय नै बे दाउदैखौ होनोसै दा दसे उनाव एसे मोजाङै एवफ्रामग्रोना लाबाय मबाइलाबो फ्लास जाला टिउसन गोनां जाहांखायनो खारनानै मा जाखोबा दाबो फैया दाउदैखौ होबाय आंनो दा फुङाव रावबो जाया आंनो जायो आं दोनथ'बाय मोनबायानो लाइट थानायबा गलाय नगौमोन कालारखौ दोननोसै
बाबाया आंनि फुंनि खाजा जानोसै Uni.